तो गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बरायहरग्रोबाय लोगोसे गोदान बोसोरनिबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय। नैबे समाव आं दंफैयो सेन्ट्रेल मिरु गौतम दुलाराय बाथौ गौतमनि लेङाइ बुंथिगिरि मानगोनां मुस्रि पुष्प खाख्लारिनि न'आव। तो खोनानाय बायदिब्ला बिथाङा दिनै सिजौआ देद्रायनायखाय सिजौखौ बोखारनानै आरो बे सिजौ बिफांनिफ्रायनो दालायखौ माने गायफिनगोन आरोखि। तो दिनै नोंथांमोना नायलांदो मा मा जोङो नियमजों जोङो देद्रायोब्ला सिजौआ जों बेखौ बोखारनानै आरो गोदान बे जायगायावनो मोजां मोनसे समायना रमायना साजायनानै बे जायगायाव जोङो बोरै मा सिस्टेमाव जोङो सिजौखौ गायफिननो हायो। तो बिदिब्ला नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ बरायना लाहरबाय। तो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जों बारा गोबाव खालामबाय थाला, मानो होनब्ला समनि आंखाल, बयहाबो भिडिअखौ गोलावद्रायबा नायनो बायो। तो लोगोसे नोंथांमोना आं दिनै भिडिअखौ देखायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअखौ दासिमबो नाया एबा नायबाय थायो, मा खालाम नोंथांमोना शेयार खालाम हाजासे, लोगोसे साबस्क्राइब लाइक आरो कमेन्टखौ लिरना होथार। मानो होनब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो गोदान गोदान ट्रफिक लाबोबाय थायो, एखम्बा मोसानायनि, एखम्बा आर'जनि, एखम्बा दावथु बिखा हेबनायनि। तो जोंहा गोदान बोसोरजों जेरै सोमोन्दो दङ मिथिंगाजों गोदान बोसोरजों बोरै सोमोन्दो दङ, थिग बेबायदिनो जोंनि बैसागु मागिनायफ्रा जोबहांनायखाय तो दिनै न'खर बेक्ति आर'ज लानाय, गोजाम जानाय दावथु बिखाखौ बोखारफिननानै गोदान हेबफिननाय 9 जरा बेफोरबायदि खामानिया जोंहा सोलिबाय थासिगोन नैबे दान मोनसेयाव, बैसागुनि बे दान मोनसेयाव। तो नोंथांमोननो आङो हानायमानि गोदान आपडेट खालामबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थादों। तो बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। Been
Bye.